हाय लोगोफोर, रंजालि क्रिएशन चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ। ओमफ्रायहाय लोगोफोर, दिनै आङो नारजि फुलनि बिजौनिफ्राय बिफां बानायनो लादों। भिडिअखौ नायलांदो। ओमफ्रायहाय नैबेनो नारजि फुला दासान्दि बारनानै दङ। दा आङो बानायनोसै बिफांखौहाय, नोंथांमोनहा नायलांदो। ओमफ्रायहाय नैबेनो आङो बानायनानै लाखानाया, बे बिबारनियानोमोन बियो दालाया। ओमफ्रायहाय बियो रोदा थांबाय, सप्ता खनसेनि बारा जाबाय बियो। ओमफ्रायहाय आं दा बेखौ जोबनायावहाय दिन्थिगोन। ओमफ्राय दा आं बानायगोननि थाखाय रेडि लानाया नैबेलाय गिलासा। आं बेखौ हल खालामनानै लाखाबाय जाहाथे दैया ड्रेन जायो। ओमफ्रायहाय नैबेनो हाया, बेवहाय बालाजों हाजों मिक्स खालामनाय। ओमफ्रायहाय आं दा नारजि दालायखौहाय हास'नानै लाहैग्रोनोसै। नैबेनो नारजि फुलाहाय। ओमफ्रायहाय आङो बिनि बिजौखौ दा लानोसै। नैबे दालाय मोनसेखौ लानोसै आङो, नैबे बिलाइनि एसे गाहायाव। ओमफ्रायहाय आङो नैबे मोनसेखौ लानोसै, नैबे बिलाइनि एसे गाहायाव लाखानोसै। जाबाय, दा आं बेखौ गायहैनोसै। दा आङो गायनोसै नारजि बिजौखौहाय। ओमफ्रायहाय आङो बिनि थाखाय नै मोननै गिलास लाबाय। ओमफ्राय नै बिजौखौथ' हाखानानै लाबाय। दा आङो बिजौनि नैबे गुदिनि बिलाइखौहाय हास'नानै गारनोसै। नैबे मोनसेखौबो हास'नोसै। ओमफ्रायहाय रोदाया बिनिफ्रायनो जागोन आरोना। दा आं गायनानै होनोसै। जाबाय, दा आङो दै एसे एसे लुनानै होनोसै। ओमफ्रायहाय बेखौ सान्दुङाव डाइरेक्ट दोननो नाङा, साननैसो न' सिङावनो लाखिबानो जाबाय। जाबाय आंना गायनायाहाय। ओमफ्रायहाय नै आं दानिया नैबेखौ दिन्थिनानै होनोसै, बिनि रोदा थांनायखौहाय। बेखौबो आङो साननै न' सिङावनो दोनदोंमोन। ओमफ्राय दा बिराद मोजां थांबाय आरोना बियो। दा आं रोदाखौ दिन्थिनोसै। नैबेलाय ओरैनोथ' रोदाखौ नुखादों एसे साजोंनो। दा आङो गिलासनिफ्राय बहननोसै। नैबेलाय लोगोफोर, रोदायाहाय बिराद मोजां जाबायमोन। नैबेलाय नुबायना? बेनो आरो, रोदायाहाय बिराद बुरजा जाखाबायमोन। नैबेलाय बेहाय फांनै दङ, दालाय मोनसे फिसा दंदेरबावो। नैबेलाय, ओमफ्राय नैबेलाय, नै जि बुरजा जाबाय रोदायाहाय। बियो ओमफ्राय सप्ता खनसेनि बारा जाबायमोन आरोना। दा आङो बेखौ हायावहाय गायनानै होनोसै। हायाव गायोबा माने थाब बिफाङाहाय देरो, हासार होलायनाङा। बेखायनो आं बेखौ हायाव गायनोसै। नोंथांमोनहाबो बिदिनो खेबसे ट्राइ खालामनायदो। ओमफ्रायहाय लोगोफोर, भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर थाबाय। गोजोन्थों।